हेल' लोगोफोर बे समाव मोनसे भिडिअनि सायाव सावरायनो नागिरदों जाय भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय अलरेडि सावरायजाजोबखाबायानो आरो बेनि सायावनो आंनिफ्राय फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव बुंनो लानाय जादों। दा बे सावगारियानो जाहैबाय दाखालि बावैसो BTR रेकर्डआव थानाय बायदियै बिग्रायारि बिथांमोन NDFB फोरनो अनसुंथाइ होनाय आरो अनसुंथाइ होनायनि सायाव सासे लाइमोना जे गोजोननाय गैयैनि चेक बिसिनानै सावनाय नोंथाङाबो नुबाय जानांगौ बे भिडिअखौ आरो भिडिअखौ नोंथांमोना नुखाबायबा बेयाव हमनो हानाय जागोन आरो नुवाखैब्ला नोंथांमोना नायनो लागोन। दा बे भिडिअनि सायावनो बुंनो नागिरदों। गिबियावनो बुंगोन बे भिडिअनि बुंनायफ्रा ओंथि गैया, मानोना बाहाय जुदि ओंथि थानायमोनब्ला माबादि रोखोमै जानांगौमोन बेखौबो जोबजासिम बुंलांनो नागिरदों। दा फार्स्टआव नुगोन जे बिथाङा लोंनानै बुंदों जानांगौ आरो जुदि बिथाङा लोंनानै बुंदोंबा बेयो जेबो ओंथि थानाय नङा आरो ओंथि गैयाबो। नैथियाव बुङो बेयो बिथाङा बुंनाया थिगैनो बुंदोंमोन, नाथाय सिस्टेमेटिक मिडियानि गेजेरजों बियो फोरमायनांगौमोन। गाव हारसिङै बे माने आब्रुथि गैयै माखासे भिडिअनि गेजेरजों खालामनाया बे थिग जायाखै। थामथियाव रायलायनांगौआ जादों जे BTR एकर्डआ बर'नि जोबथा एकर्ड नङा आरो जोबथा जानो हाया बियो आरो बे थामथि एकर्डसो बियो। दा बेखायनो बाहाय बांद्राय खाब्रायनांगौ गैया, नाथाय नंगौ बे थामथियावनो आलादा रायजो जानांगौमोन। बयबो हास्थायदोंमोन, आंबो हास्थायदोंमोन बा गोबाङानो जोंबो सानदोंमोन, नाथाय दैदेनगिरिफोरा हायाखिसै। दा बेयाव जों सरासनस्रा सुबुङा बेयाव खाब्रायबाबो जाया, बेखौ जों बयबो मिथिगौ। आरो फारसेथिं दङ एकर्डआ बोसोरसे जाथारसै, दा बेयाव दासो एकर्डनि सायाव मोजां गाज्रि एबा जाथ्राखै गैथ्रा नंथ्रा बायदिसिना बुंनाया बेयाव दैदेनगिरिफोरनि खाथियाव बियो रज'नाय नङा। दा बेखौ नुहुरदों। फारसेथिं बे मोजां एबा गाज्रिखौ एकर्ड खालामनायनि सिगांनो एकर्डनि जायनाखि सागानगिरिफोर बिथांमोना बेखौ नायगौमोन एबा नायखादों जानांगौ। दा बेयाव नायनायनि सिगाङाव गासैबो जायफोरा सहि होदों बिथांमोननि गेजेराव खावसेयानो गैयाबाबो, गासिबो नङाबाबो खावसेयानो जुदि होआमोनब्ला बे एकर्डआबो जानाय नङामोन आरो बिथांमोना नायखाजोबनानैसो गासैखौबो होदों जानांगौ, नङाबा बोरैथो सहि होनो। मेगन मेसेबनानै सहि होआ बे गोरलै बाथ्रा, बेखौ जों बयबो उन्दैफ्राबो मिथिगौ। बेनिफ्राय दङ एकर्डआवनो रोखा रोखा लिरजोबनाय दङ, बेयो बबेया मोजां बबेया गाज्रि जों बेखौ बयबो फरायनानै नायनो हाबाय। आरो बेनिफ्राय गोबाङानो मावफुंजाबायबो आरो मावफुंजानायनि बेलायाव फ्रायानो मोजाङा मावफुंजागासिनो दङ। दा बेसो बबेया मोजां नङा एबा जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे खैफोद लाबोनो हागौ। दा बेफोर दफाफोरखौ दैदेनगिरिफोरजों रायलायलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों इमप्लिमेन्ट खालामहोआब्लानो जाबाय। आरो बेखौ गावबा गाव जोङो ससियेल मिडियायाव हारसिं बुंनानै नङा, हारसिं खाब्रायनानै भिडिअ खालामनायजों गेजेरजों जानाय नङा। बियो दैदेनगिरिफोरजों सिथाबनानै जयै थानानै सावरायलायोबासो नोंथांमोननि जा साननाय बा जोंनि जानाखि बबेबा मोनसेया गोरोन्थि नुदों बेखौ दिन्थिनानै होयोब्लासो बियो जागोन। बे अब्लासो बियो ओंथि थागोन। हारसिं बेबायदि भिडिअ भाइरेल खालामबा बियो जोंनाव जानाय नङा। दा बिथांनिल' नङा, गोबाङानो बे बाथ्राखौ बुङो। बाजार गला एबा हाथाय बाजार जेरावखि जाया खोनायोबो, गोबाङानो रायलायो, नाथाय बेफोर बाथ्राफोरा जोंनि गावजों गाव नों आं नोगोरारिजों बा नों आं मानसिफोरजों रायलायनानै बे सलिउसन जाया। दैदेनगिरिफोरखौ हमनायनि गेजेरजों आफादनि थ्रुयै थांनानै बायदिसिनानि गेजेरजों थांनानै सावरायलायनायनि गेजेरजोंसो बियो जागोन। नाथाय बेयाव दैदेनगिरिनि बेरेखा जाब्ला जानाय नङा। दैदेनगिरिफोरखौ जों रागा जोंनानै रायै बखिबाय थाबा बेयो खामानियाव फैनाय नङा। दैदेनगिरिजों लोगो जानानै बा दैदेनगिरिखौ आर'ज गाबनायनि गेजेरजों बैफोर जायफोरा गोरोन्थि नुदों, जायफोर दफाफोरा मावफुंजाथावा, दा बेफोरखौ मावफुङाबानो जाबाय आरो जुदि गोरोन्थि नुदोंब्ला। दा बेसो आं बुंनो हायाखै बाहाय गासिबो दफाफोरा गोरोन्थि बा बबेया गोरोन्थि दं आं खिन्थायाखै, आरो जायफोरा बुंदों, जायफोरा नुदों, जायफोरा सानदों बेफोरखौ आरोखि मोजां गाज्रि अब्लासो सलिउसना जागोन, मोजां सलिउसन फैगोन। बे हारसिं जों गोब्रामबा, सोरबा बाजाराव बुंबा, सोरबा दखानाव बुङोबा, सोरबा लोगोजों सावरायोबा बियो जानाय नङा। दा बेखायनो जोबनायाव बे बाथ्राया सैथोदि जायखौ ससियेल मिडियायाव गोबां नुगासिनो दङ बे भिडिअनि सायाव, जे बे नंगौ हारिनि खामानि मावनायाव थाखा फैसा मोननाय बा गोमानाय बेजों जेबो खोथा गैया। नंगौ जेरै रोजा रोजा सोमावसारगिरिफोरा, रायजो राजाफोरा, बोराय बुरै, उन्दै गेदेर बिथांमोना ओंखाम दै राननानै सोमावसारदोंमोन, बुथारजादोंमोन, बुजादोंमोन, खाय खामानि लस जानांदों, रांखान्थि खहा जादों, गोबाङानो गावनि जानांगौ धोनफोरखौ दान हरदों, सोमावसारनायाव हरदों, अब्लाबो बिथांमोनाबोथ' जेबो मोनाखै आरो बिथांमोना नागिराखैबो। दा बे बाथ्राया नंगौ। दा बेखायनो गोबाङानो सानो बिथांमोना सोमावसारारि नङा नामा, बेबायदि आन्दोआव दोनहरनो नागिरदों। नाथाय बेबायदि गोबांथार जोंनाव
हेफाजाबगिरि रायजो राजाफोर दङ जे बेखौ जोङो आन्दोआव दोननो नागिरो, नाथाय बे गोरोन्थि जागोन। दा फारसेथिं जाय बेखायनो बुंनो थांदों जाय बिथाङा सावदोंमोन बे बिथाङा जुदि गाव गोजोननाय गैयैजों लोगोसे बिथाङा सोरबा गोरिब एबा सोरबा गैयैनो जुदि जोंनि मानसिनो दान होयोमोनब्ला बियो बिराद हाइलाइट जागौमोन आरो बयबो मोजां मोनगौमोन, बाख्नायगौमोन आरो बिथांखौ आखायाव लागौमोन। नाथाय सावनानै गारनाया बिराद गोरोन्थि जादों, बेखौ बयबो नुदों। दा जेखिजाया जोबनायाव बाथ्राया बेनो, बिटिआर गोरोबथाया जोबथा गोरोबथा जानो हाया एबा नङा। बेनिखायनो बियो गोरोबथा खालामनो नाजाबावनांगौ। जों ज' जायोब्लासो आरो जोङो सावरायलायोब्लासो बबे बबेखौ जोङो मोनाखै बेफोरखौ जों नागिरनानै ज' सावरायलायनायनि गेजेरजों दैदेनगिरिफोरजों सिथाबनानैसो बेखौ सुस्रांनांगोन आरो जोङो फिन खेबसे गोरोबथा खालामनो नाजाबावनांगोन। दा बेनो जानानै थांबाय, जाखि जानांगौ बेखौ जों जाया होननानैबो होबथानो हाला एबा जाथारनाङा जों बेखौबो बुंनो हाया। बेखायनो खान्थि बादियै दैदेनगिरिफोरजों सिथाबनायनि गेजेरजों जायखौ जाथावा बेखौ मावालासे दोननानै जायखौ जाथावो बेखौ मावनांगोन आरो जायखौ मोनाखै जोङो बेखौ बिनानै लानायासो जोंनि बेयाव गेदेरथार बिबान जानानै थाफैबाय। दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन। गोजोन्थों।